BTSनि मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि सरलपारा पिकनिक स्पट। सरलपारानि दैसा सेराव क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सीमा सरलपारानि लावखार ओंखाम जाग्रा थावनिया आखाइ फायख'ना लेंहरदों दावबायारिफोरखौ। सरलपारानि दैसा सेराव गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि असिलायै लोब लोब सुबुंफ्रा रंजानाय लाफैदों सरलपारा पिकनिक स्पटआव। बेजोंनो लोगोसे गोजोनथाव बाथ्रादि भारत भुटान सीमा सरलपारानि लावखार ओंखाम जाग्रा थावनियावनो BTSनि टुरिज्म बिफाननि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय खुंजादों सेथि इन्ड' भुटान फ्रेन्डशिप मेला। BTSनि टुरिज्म बिफाननि मावफुं सोद्रोमा दिराज बरगयारिया मैया बेखेवनानै होबाय सेथि इन्ड' भुटान फ्रेन्डशिप मेलाखौ। गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि असिलायै लोब लोब सुबुंफ्रा रंजानाय लाफैदों सरलपारा पिकनिक स्पटआव। सरलपारानि दैसा सेराव सरलपारा पिकनिक स्पटआव दावबायहैनानै साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ रंजानाय लाफैनो आरो बे दावबायथिलि जायगाखौ आब्रुथियै आरो साखोन सिखोन लाखिनो खावलायदों BTSनि मावफुं सोद्रोमा दिराज बरगयारिया। सोरगिदिं भुटान हादरनि समायना हाजो हाला आरो मिथिंगानि समायनायजों बुंफबनाय बे लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोदान बोसोर हाबनायनि सिगां आसामनि दाब दाब जायगाफोरनिफ्राय गोबां सुबुंफ्रा फैनानै रंजानाय लाफैनायखौ नुनो मोन्दों। आंनो लाखि होननानै सानगोन दिनै दिनखौ। आंनि थाखाय बे दिनै बिराद मोजां दिन। दिनै जे आं बे पिकनिक स्पटखौ बा इन्ड' भुटान फ्रेन्डशिप जिथु माबा दं मेला, बे मेला खुंनायनि उद्देশ্যथ' बहुत दं जोंहा, जाहाथे जोंनि साखाथियाव थानाय रायजोजों जाहाथे जों मोजाङै मिला मिसा थानानै कालसारनिफ्राय आरम्भ खालामनानै बहुत बुस्थु जों आदान प्रदान खालामनो हायो जोंनि रिलेसनशिपा जुदि मोजां थायोबा। आरो आं बुंगोन दिनैनि दिना लाखि जे आं दिनै बे पिकनिक स्पटखौ अपेनिं खालामनानै मोन्दों। जाय पिकनिक स्पटनि नामा जाहैबाय सरलपारा, नङा होमबा? सरलपारा जेरैबो नायनो मोजां बा समायना रमायना जायगा। आरो बे पिकनिक स्पटखौ दिनै बे अबस्थायाव लाबोनाय, बेखौ खुंनो थांनाय जोंना बे माबानिनो पिकनिक स्पटनिनो लक्ष्मण ब्रह्म दाङ'रिया दंजा बिथां प्रेसिडेन्ट, बियो धनजित ब्रह्म दं सेक्रेटारि, आरो जोंहा आलासि महरै हांख्राय हरजानाय जोंहा बे माबानि उल्थापारिनिनो रेन्जार जोंहा सन्जिब मोसाहारि दंफैयो बेहाय बिथां। बयनिबो हेफाजाबै बे बुस्थुखौ खुंनाय जादों दा, बिसोरखौ आं साबायखर बावगोन। दा बेनो आरो बुस्थुआ। ओमफ्राय फैथों बयबो पिकनिक स्पटआव फैथों, आं खावलायगोन बयबो फैथों, जाहाथे फैनायजों लोगोसे डिसिप्लिन जाहाथे एसे लाखियो, जाब्रा जुब्राफोरखौ गारनांगौ जायगायाव गारो, बेखिनिखौ खावलायो। जेरै बेयाव गिबि खेबनि थाखाय इन्ड' भुटान फ्रेन्डशिप मेला खुंनाय जादों, बेयाव भुटाननिफ्रायबो माखासे थान्दैफोर बाहागो लादों। बेनि थाखाय जेथु फैगोन, दा सफैथ'वाखै, दाथ' आं अपेनिं खालामबाय, दा बिसोरो लेट जागोन नामा, दा बेलासिहालागै सफैजोबगोन। आरो माखासे एक्टिभिटिस दङ जेरै गावसोरनि सिडिउल मथे गावसोर मावसिगोन आरो दा। जिथु BTSआव नैबे सरलपारा पिकनिक स्पटआ मोनसे मुंदांखा, गोदोनिफ्रायनो गोबां मुंदांखा। फैबाय थानाय समाव बे पिकनिक स्पटखौ जौगाखांहोनायनि माबाफोर थांखि लागोन नामा? प्लेनिं दङ, जोङो रायज्लायगासिनो। ओरैनोथ' दाख्लै स्ट्रिट लाइट होबाय, ओमफ्राय किसुमान हा हुनि खोथा थायो नालाय, जोंथ' अलरेडि बे पिकनिक स्पट डेभेलप खालामनांगौ होननानै रायज्लायखाबाय, डिसिसन लाखाबाय। खिन्थु किसुमान प्रसेसनि थाखाय देग्लाय एसे थाथ'गोन आरो। दा नेक्स्ट इयाराव बहुद साबसिन जागोन, बियो बहुद साबसिन जागोन आं आसा खालामदों। रिजर्टफोरबो जाहैनो हागौ नेक्स्ट इयाराव हयथ'बा। जितु बे स्पटआव फैनांगौब्ला जों मोनसे नेसनेल हाग्रामाजों सौखावबोनांगौ जायो। लामा गेजेराव बेयाव माब्लाबा मैदेर बिदिनो मैफोर ओंखारनो गोनां जायो। आं बेहाय बेरायफैग्रा बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बे फैनायाव नोंसोर थांलाय फैलायथ' खालामखानांगोन। थांलाय फैलायाव जाहाथे लामायाव जुदि जिब जुनारफोर नुयोबा जाहाथे जिब जुनारफोरखौ जेबो डिस्टार्ब होआ। मालाय गावसोरनि लामाजों गावसोर थांखायोखा, एखमबा दसे नेथ', दसे धैर्यजों थाथ', बिसोरबो जेबो खालामखाया नोंसोर एदावाबा। मोख्रा दङ जोंहा गल्डेन लेंगुरनि थाखाय फेमास, बेफोरखौ रैखा खालामनांगौआ जोंनि बयनिबो दायित्व। बेखिनिखौ जाहाथे मेनटेन खालामो, बेनो। जितु गोबां लाइमोनफोरा पिकनिक जानो फैनाय समाव लोंला जारला माखासे जाब्रबथायजों मोगा मोगि जानो गोनां, बिथांमोननिसिम आं सांग्रांथि इयुथ्सखौ आं खावलायगोन जाहाथे लोंनायाथ' लोंगोन, एसे एनैखौ जों बहा होबथानो हानो, खिन्थु बांद्राय जाहाथे लोंनानै बाइक साग्लोबलाबायनाय बेफोरबायदि केरेक्टारखौ दा खालामथों, आं खावलायगोन बिसोरखौ। मानो होनबा बयहाबो बिमा बिफा दं, बयहाबो गार्जेन दं, जाहाथे नोंसिनि बे दसे फिसा भुलनि थाखायनो न'खरा जाहाथे धंस जाया, जों बेखौ लुबैया। बेखायनो आं खावलायगोन जाहाथे किसुमान बुस्थुखौ जाहाथे कन्ट्रलाव थायो, बेखौनो आं खावलायगोन।
थेंक इउ